जोबोर दुखुनांथाव बाथ्रा पिंकि बसुमतारीनि दिनै फेसबुक खुलिबानो माने बिथांनि बागै जोबोद नेगेटिभ कमेन्ट खालामनाय नेगेटिभ बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनगासिनो दासान्दि एसेबां मानसिखौ माने नार्भास खालामनाङा आरो न दिनै आं नुगासिनो माने फेसबुक नायबानो इउटुब नायबानो जोङो पिंकि बसुमतारी बिनानावनि माने बागै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनगासिनो दिनै नङा होनबा जोङो बिदि बुंनो मोनथायदों होननानै गावबा गाव रावखौ बेफोरबायदि बुंनो हामा नङा होनबा दा दिनै बिथाङा एसेबां खस्थ' खालामनानै बेसिम बे लेभेलसिम मोनहैदो दा बेनो आरो नङा होनबा जेनेबा बिथाङा गावनि जि मोन्दांथि जि माने राइट दङ निजिनि सोरजों मा जागोन सोरजों मा जाया होनबा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै गोबां कन्ट्रभारसि नुदों होनबा जों कमेन्टआव नुनो मोन्दों माने मानसिफोरा ओरैबायदि बुंदों होनबा मिनिनोबो ओंखारो माने दानो हाबा जाग्रो बर' मानसिजों होनबासो सापर्ट खालामगोन सोरबा बेफोरबायदि जायो माने कमेन्टफोरखौ नुबा मिनिनोबो ओंखारो होनबा गाज्रि कमेन्टबो हरदों सोरबा ओमफ्राय बुङो सोरबा कमेन्टफोराव दानो देरहाखांनानै गुबुन हारिजों हाबा जागोन जों बर'खौ सिनायथि होनाय नङा होनबा बेफोरबायदि गोबां बाथ्रा फैदों दा बेफोरबायदि जायोबो नालाय दा मानसिफोरा बुङोबो ओमफ्राय जिहेतु बिथाङा गाव एसे साननांगौमोन आरो बै समाव बुंफ्लांनायाव जेनेबा आं बर' मानसिजोंनो हाबा जागोन माबा जागोन बेफोरबायदि बुंनांगौमोन जेनेबा बे उननि बाथ्रा बेफोर मा जायो नङा होनबा ओमफ्राय दा बे बाथ्राखौ लानानै दिनै बर' मानसिफोरा गोबां नङैबो नङै माने ओरैनो जानला मोनला आब्बा जुब्बा कमेन्टफोर बा माने बायदिसिना बुंबाय थायो नङा होनबा बुंगासिनो दा आं दुखुबो मोनदों ओमफ्राय लोगोसे बेफोरबायदि जाथायखौ नुनानै बिथाङा थारैनो पिंकि बसुमतारी बिथाङाबो जोबोद दुखु मोनदों खोमा गोसोआव नङा होनबा अबयसे बिथाङा इयुन फिउचाराव आं बर'जोंनो हाबा जागोन होननानै आसा खालामो जाहाथे बर' हारिजोंनो था नङा होनबा नोंथांमोना नुखायो गुबुन हारिजों हाबा जाबा लामा ससेयावनो आन्दायनांगौ जागौ नङा होनबा आदा खिस्रा बिथिंबो जाया बिथिंबो जाया नङा होनबा फाथैलाय बिसिलाय गोबां बिदि जानाय नुगासिनो दं गुबुन हारिफोरा बोसोरनै हाबा जानानै ओमफ्राय डिभर्स खालामनाय फाथैलाय बिसिलाय खालामनाय नङा होनबा हाबा जाखांनानै ओमफ्राय गुबुनजों माने हाबा जाफिननायाबो जोबोर खस्थ' जायो नङा होनबा लाइफआ एसे बोरैबा जायो नङा होनबा आदा खिस्रा बिथिं जायोना बिथिं जायो नङा होनबा मोजाङैथ' जाबाथ' मोजां बाथ्रा नङा होनबा ओमफ्राय दा बेनो गोबांखौ जोङो गुबुन हारिजों हाबा जानायखौ बेफोरबायदि जाथाय नुगासिनो बुनाय माबानाय माने गोबां मा होनो बेखौ मा होनो जेनेबा अयथासार खालामनायखौ नङा होनबा बेफोरबायदि नुयो आरो जाथायखौ बेनिखायनो बर' मानसिफोरा बिदि बुङो गाज्रियानो जा जियानो जा बर' मानसिफोरजों हाबा जानांगौ बेफोरबायदि बुङो ओमफ्राय आरो खायसे बर'फोराबो बिदिनो दङ नालाय गोदाव सोराव दा बेनो लोगोफोर आं बांद्राय बुंनो थाङा बांद्राय बुंबा आरो मानसिफोरा बाराद्राय बुंनायखौ लानानै गोबां कमेन्टफोराव गाज्रि हरो नङा होनबा आं जास्ट बुंबाय आंनि माने मोन्दांथिखौ नोंथांमोना जिहेथु बुंबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव बिथांनि बुंनाया गाज्रि जादों मा जादों मोजां मोना भट हरनाया आंथ' बेखौनो खावलायजोबनायाव बिथांखौ अननानै जियानो जा बुंदों बिथाङा बर'नि फिसा सासे भट हरबानो जाबाय नङा होनबा अननानै बयबो बेखौनो खावलायनो थाखाय थेंक इउ सो माच